চাওঁ UPPL দলৰ কোনো এজন কৰ্মী মানসিকভাৱে শান্তিত নাই যিমান ফ্লেগ হওক পোষ্টাৰ হওক যিমান লাগি আছে তাতে যি ট্ৰেক্টৰটো দেখা পায় আপোনালোকে ৰঙা ৰঙৰ ট্ৰেক্টৰ এইটো মই দিয়া पृथ्वीराज नारायण देव मेसखौनो बुं रंगुल बर' आदा बिथांखौनो बुं कास्टम बसुमतारी आदा बिथांखौनो बुं बा दिनैनि समाव नैबे कमल आजाद बिथांखौनो बुं सोरमोन बिथांमोना बबेबा नङा बबेबा खनाजों बिथांमोना दिनै जायबा CM मानगोनां प्रमद बर' बिथांजों लोब्बा सोमोन्दो थानाय सुबुंफोर जायनाखि बिथांनि थाखाय मोनसे समाव बबेबा नङा बबेबा जोंहाय रिलेटेड थानानै बिथांनि खामानि मावबोदोंमोन गिबि गिबियाव पृथ्वीराज नारायण देव मेसनि खोथाखौ बुङोबा गिबिथारावनो बिथाङा मोनसे समावहाय UPPL नि जानानै बा मानगोनां प्रमद बर' बिथांनि जानानै गोबां खोथा गुबुन दोलोनि फारसे खोथा बुङोमोन बांसावोमोन नाथाय दिनै बिथाङानो बिथांमोनखौ सोंखारिदों रायदों कास्टम बसुमतारी आदाखौ बुङोब्ला बिथाङा मोनसे समाव एबसुनि दैदेनगिरिमोन मानगोनां CM प्रमद बर' बिथांजों लोगोसे मोनसे आफादाव जयै थानानै गोबां खामानि मावबोदोंमोन स' बिथाङा माबायदि बिबुंथि लाबोदोंमोन बै समाव नोंथांमोना थारैनो दिनै नागिरोब्ला मोननो हागोन आरो नैबे जोंहा रंगुल बर' आदा बिथां जोबोद माने डिबेट खालामग्रा चेलेन्जार सासे बिथाङा सोरमोन फार्स्ट एन्ड फरमस्ट बिथाङा UPPL नि जानानै खामानि मावोमोन बेनि उनावहाय बिथाङा मोनसे मिडियायाव खामानि मावो गावनि मोनसे पर्टेल खुलियो बेनि उनावहाय फिन बनसु आफादाव हाबो बेनि उनाव फिन आरो दा लाइमोन गांखंनि सेक्रेटारिबो जायो स' बिथांमोनानो मोनसे समावहाय बिथांमोनानो गाव गावनि दोलोखौ मोनसे समाव सोंखारिबोदों स' थिग बेबायदिनो दिनै जोंनि गेजेराव दङ नैबे सासे कमल आजाद बिथां जायनो सेन्ट्रेल वर्किं कमिटि कोर मेम्बार सासे UPPL दोलोनि स' बिथाङानो माखासे दिनै अजदफोरखौ लाबोदों बिथाङा बुंदों गोबां UPPL नि वार्कार्सफोरा दिनैनि समाव बेबायदिनो माखासे गोसोआव सानदों खुगायाव दङ नाथाय बुंफ्रुनो हायि बेबायदि सिचुएसनजों मोगा मोगि जानो गोनां जादों स' माखासे खोथाखौ नोंथांमोना नायलांदो आं बुंला नोंथांमोना भिडिअनि गेजेराव नुलांबाय थागोन जों सावरायलांनोसै बेनि बागै जोबजासिम नायलां नोंथांमोना अब्लानो गासिबो खोथाखौ मोजाङै क्लियारलि बुजिनो हागोन आरो बै बिथांमोनखौबो खावलायदों आङो जायनाखि कमेन्ट्स हरो नोंथांमोनाबो एसे नायना ला अब्लाना बुजिना मोनगोन जों मानो बेबायदि भिडिअखौ दिनै लाबोबाय थानो गोनां जादों गिबियावनो बयबो रायजो नोंथांमोनखौ फिन खनसेबाव हेल'एसबि ब्लगाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाग्रोबाय बारा गोबाव खालामालासिनो थाबैनो टपिकआव थांनोसै कमल आजाद गोबाङानो खोनाबाय जानांगौ आरो गोबाङानो खोनायाखै जेन हक आं बिथांनि बुंनाय माखासे बिबुंथिनि फारसे फंनैसो खोथा बुंगोन बेनिफ्राय मा बुंलांदों बिथाङा बेखौबो नोंथांमोननो दिन्थिगोन नोंथांमोना जोबजासिम नाय बेनिफ्राय पृथ्वी नारायण देव मेसनि ससे खोथाखौ बुंनो सानदों आङो गोबां निउस पर्टेलफोरावहाय आरो XNDB आदामोननि गोबां प्रेस मिट होनायखौ जों नुनो मोनगासिनो दङ मैयानिफ्राय लानानै दिनैसिमहालागै स' बे बेलायाव भिडिअखौ थारैनो मोजाङै नायोब्ला बेवहाय नांगोन नो डाउट पृथ्वीराज नारायण देव मेसआ ओरैबायदि सासे सुबुं जायनाखि माब्लाबा ओरैजाय माब्लाबा ओरैहाय जानानै खोथा बुंखायो बेबा बेनि खोथाखौ एरलायनानै होयो ओमफ्राय जेरावनाखि गावहा सुबिदा मोनो बेवहाय ब्लड बारलाङो स' जियानो हक मोजांबाबो गाज्रिबाबो बेनि गेजेरावनो बिथाङा जि बुंलांदों बेखौबो सावरायनो गोनां बाथ्रा बिथाङा बेवहाय क्लियारलि खोथा मोनसे बुंदों पार्टिकुलारलि माने पइन्ट खालामनानै बिथाङा मानगोनां EM रन्जित बसुमतारी बिथांखौ हायसो डाइरेक्ट बुंनायखौ जों नुनो मोनदों बिथाङा डाइरेक्ट बुंदों जे केन्सार कलेजनि सासे भेन्सार कलेजनि सासे केन्सार प्रफेसार बा बिथांनाव माइरं दालि बायनो फैसा गैयिलाय बिथाङा थारैनो दिनै NDBआव जगदान हैफ्लादों ओंखायनो 2 नम्बर NDB बायदिसिना बुंदों नाथाय बेवहाय जोङो खोथाखौ एसे क्लियारलि हमदांना मोननो हायो जे बिथाङा पार्टिकुलारलि सासे इन्डिभिजुवेलखौसो पइन्ट आउट खालामनानै बुंदों बेवहाय गासैबो NDBखौ बुङाखै होननानै आं सानदों आं जा नुदों बेखौ आं बुजिना मोननायलाय आं बेखिनिखौ बुंदों स' बेवहाय नो डाउट NDBफोरनि दुखु खस्थ'खौ जों बयबो बर' माहारि जानानै जों बयबो बुजिनो हायो आरो जों नुगासिनो दङ बिथांमोननि थासारिया दासान्दि जोबोद खस्थ' आरो गोदोबो खस्थ'निफ्राय भुगिबोगासिनो दङ
नाथाय मोजांबाबो गाज्रिबाबो जोङो सोरखौबा सापर्ट खालामनायनि खोथा फैयाखै बेवहाय बिथाङा जा बुंदों बे खोथाखौ आङो मोनसे सोराङाव एसे लाबोनो होननानै सानदों आंनि साइडनिफ्राय आंनि फारसे स' बेवहाय नोंथांमोना माबायदि सानदों नोंथांमोनाबो कमेन्ट्स खालामना बुंहरनो हागोन भिडिअखौ नोंथांमोना नुखाबाय जानांगौ बा नुवाखैब्ला दाबो नायनो हागोन गोबां चेनेल्सफोराव दङ बिथांनि बुंनाय बिबुंथिफोरा बेनिफ्राय दाना जों फैनोसै कमल आजाद जायनाखि UPPLनि सासे सेन्ट्रेल वर्किं कर मेम्बारमोन बेनिफ्राय ड्राफ्टिं कमिटिनिबो सासे मेम्बारमोन होनना बुंदों जिहेतु UPPLनि संबिधान दानायावबो बिथाङा गोबां बिहोमा दंमोन होननानै बिथाङा बुंदों स' खोथाया मानिफ्राय जाखो होनना बुङोब्ला बिथाङा मोनसे फेसबुक पस्ट होदोंमोन होननानै बुंदों स' बेनि जाहोनावनो बिथांखौ दिनै बोख्लायबाय नामा होननानै बिथाङा एसे डाउट जादों नाथाय मोनसे साधारन फेसबुक पस्टनि थाखाय गावखौहाय मानगोनां प्रमद बर' CM सार बिथाङा बेबायदि खालामनाय नङा होननानैबो बुंदों बिथांजों लोगोसे प्रमद बर' बिथाङाबो UPPLआव जहैनो एखे तारिख एखे दिनावनो जयनिं जादों होननानैबो बिथाङा बुंदों स' बेखौ सावरायनायनि सिगां माखासे खोथा दंबावो बेखौ सावरायनायनि सिगां भिडिअखौ ससे नायग्रोना लानि ओमफ्राय रायज्लायबावनोसै লগাইছো থন ধৰি উঠিছে কিমান ডাঙৰ হৈছে কি সিজনত লগাইছো কেতিয়া লগালে গছ পুলি বাচি থাকে এইবিলাক জানিব লাগে আৰু হেইমতে মই লিখিছো যে সেপ্টেম্বৰ মাহ গছ পুলি লগোৱা মাহ নহয় আৰু এইটোৰ কাৰণে সেন্ট্ৰেল পদবী এটাৰ পৰা কাকুটো ৰিলিজ দিব নোৱাৰে আৰু এই ৰিলিজ দিছে যে ইয়াৰ পিছত গভীৰ ষড়যন্ত্ৰ আছে যিখিনি এজেন্ডা লৈ এই দলে কাম কৰি আছে জাতিৰ উন্নতিৰ কাৰণে যিখিনি কাম কৰি আছে সদায় ভালকে হওক মই মোৰ সমৰ্থন জনাম মই এতিয়া ভিতৰত থাকি নহয় মই বাহিৰত থাকি হলেও সমৰ্থন জনাম আৰু সদায় মোৰ শুভেচ্ছা থাকিব কিন্তু গতিকে এই যে সাধাৰণ কথা এটা কোৱাৰ কাৰণে মোক যে দলৰ পৰা ৰিলিজ দিছে এইটো আসলতে সবেই বুজি পাইছে কাৰণটো কি সবেই জানে আসলতে এইটো এটা ইন্টাৰনেল ষড়যন্ত্ৰ এই বিশেষকৈ সেইজন ব্যক্তি যিজন ব্যক্তিয়ে এতিয়া এমপিৰ টিকেটৰ কাৰণে তলকে ঘূৰি ফুৰিছে তেওঁ কাকো হজম কৰিব নোৱাৰে তেনেকুৱা মানুহ যদি জনপ্ৰতিনিধি হিচাপে পঠিয়াই দিয়া হয় ভুলতেও পঠিয়াই দিয়া হয় সমষ্টিৰটো উন্নয়ন নহয় লগতে সমষ্টিৰ যিবিলাক বাধা বিঘিনি আহিব তেওঁৰ কাষত যায় কথা কোৱাৰো সময় পোৱা নাযাব গতিকে মই আগন্তুক দিনত সমাজৰ হৈ কাম কৰি আছো এতিয়াও যিটো কথা দিছে যিখিনি কথা লিখিছে তাৰ ওপৰত বেছ কৰি আমি ক'ব লাগিব এতিয়া ইয়াতে যিটো কজ দেখাইছে যে মই চৰকাৰৰ বিৰুদ্ধে কৈছো বুলি কৈছো চাক দেই চৰকাৰৰ বিৰুদ্ধে মই দলৰ বিৰুদ্ধেও কোৱা নাই চৰকাৰৰ বিৰুদ্ধে বুলি কৈছে তো চৰকাৰ এটা বেলেগ দল এটা বেলেগ হয় চৰকাৰ সদায় বেলেগ বিষয় দল সদায় বেলেগ বিষয় আৰু যেটো কেন্দ্ৰীয় আঁচনিৰ বুলি কৈছে নহয় এটো অমৃত বৃক্ষ আন্দোলন এটো আমাৰ আসাম ষ্টেটে লোৱা প্ৰজেক্ট হয় আৰু ভাৰতবৰ্ষ এটা বহুত ডাঙৰ দেশ এতিয়া দক্ষিণ ভাৰতত এতিয়াও বৰষুণ হৈ আছে তাতে গছপুলি লগালে কি হ'ব নহব এটো বেলেগ মেটাৰ গতিকে ইমান বিশাল এটা দেশত সিজন বেলেগ হয় বেলেগ জায়গাত কিন্তু অসমত এটো যেটো সিজন আৰু এই অঞ্চলত উত্তৰ অঞ্চলত যেটো সিজন এই সিজনটো বালিচহীয়া মাটিত এতিয়া গছপুলি লগালে নহব এতিয়া কি হ'ব মাটিয়েহে গছৰ পৰা পানী টানি ল'ব উল্টা গছক যদি আমি সেলাইন ফিটিং কৰি দিও তথাপি এতিয়া গছ জিয়াই নাথাকে কাৰণ মাটি ইমান শুকাই যাব এতিয়া এই যেটো ৰদ পৰিছে সন পৰা ৰদ এতিয়া সন পৰিব সব ফাগুন মাহিয়া বতৰ যেটো আৰম্ভ হ'ব জুই মাৰি দিলে জ্বলি যাব সব এনেকুৱা এটা পৰিবেশ এতিয়া অসমত আহিব সবেই জানে এনেকুৱা আমাৰ খেতিয়কসকলে বেছি ভালকে জানে এইটো এতিয়া গছপুলি ৰোৱা সময় নহয় আপোনাৰ যাদৱ পায়েং ডাঙৰীয়া খুদিলে হল যাদৱ পায়েং ডাঙৰীয়াটো কয় সিজন আহিলে অসমত নিজে গছ হয় যেতিয়া বৰষুণ পৰে ধাৰাসাৰ এটো এপ্ৰিল মাহ জুন জুলাই মাহ পাৰ হৈ গ'ল এটো এতিয়া খৰাং সিজন এতিয়া গছপুলিৰ মাটিৰ পৰা গছপুলিয়ে পানী টানিব নোৱাৰে তাতে আকৌ নতুনকে লগোৱা গছ উল্টা মাটিয়ে এতিয়া গছপুলিৰ পৰা পানী টানি ল'ব চাব দুদিন পিছত আমি যাই যদি চাম আজিয়ে আপোনালোকক মই লগত লৈ যাব খুজু য'ত গছপুলি প্লেন্টেশন হৈছে গছপুলিবিলাকৰ আপোনাৰ অৱস্থা দেখা দিব পাৰিম গছৰ পুলিৰ পাত শুকাই যাব লেৰেলি যোৱা বাদ দিয়ক শুকাই যাব কেনেকুৱা ৰদ পৰিছে এই ৰদত আমি বাহিৰত থিয় হৈ থাকিব নোৱাৰো তো এইটো এনেকুৱা কথা আৰু বাকি সংবিধান বিৰোধী কথা দলৰ যেটো লেটাৰ মোক দিছে ইয়াতে সংবিধান বিৰোধী কথা নাই মই সংবিধানখন নিজে ড্ৰাফটিং কৰিছো UPPL দলৰ তো ইয়াতে চৰকাৰ বিৰোধী যেটো দিছে এই চৰকাৰ বিৰোধী কথা কোৱাৰ কাৰণে দলৰ পৰা ৰিলিজ দিছে তাৰ মানে এতিয়া আমি কিছুমান কথা সত্য কথা ক'ব নোৱাৰো মই যিখিনি কথা কৈছো সাইন্টিফিক অকল সত্যই নহয় আৰু চাক এজন হিকিং কৰি ক্ৰিটিক্যালি কথা ক'ব লাগিব নেগেটিভ চৰ্চা নহয় এটো নেগেটিভ চৰ্চা নহয় আমি যেটো কৰো এটো ক্ৰিটিক্যাল থিংকিং আৰু ক্ৰিটিক্যাল চৰ্চা আপুনি সত্য কথা नै बेवहाय ফার্স্ট অফ অল बिथाङा जा बुंदों जे बिथांनि बायदिब्ला जिहेतु जोङो साननैसो सिगां नुदोंमोन 10 लाख बिफां फुलि गायनाय मोनसे हाबाफारिखौ लानाय नुदों जिहेतु मोनसे अमृत बृक्ष
आन्दलननि स्किमनि थ्रुयै आसाम गभर्नमेन्टआ बेखौहाय लाना फैदों 3.5 लाखखौ मानगोनां चिफ मिनिस्टार आसामनि बिथाङा अलरेडि गायलांबाय बेनिफ्राय दा जोंनि बिटिआरआवहाय जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव भैरबकुन्दआवहाय 10 लाख बिफांखौ गायनायनि हाबाफारिखौ साननै सिगांसो जों नुनो मोनबाय स' जेन हक दा बोथोरनि खोथाखौ बुंदों बेवहाय बिथाङाबो माने माखासे साइन्टिफिक खोथाखौ बुंदों थारैनो जों बुंनांगोन जे नैबे सेप्तेम्बर अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बर बे समाव मोनसे ड्राई सिजन जायो बे टाइमावहाय गोबां हाग्राखौनो होन हाग्रा बिफां लाइफां बिलाइ गोलैस्रावनाय रानस्रावनाय हा गोरान जानायखौ जों नुखायो बयबो ओमफ्राय बे समावहाय जोङो खुनु बिफां लाइफां बा बेबायदि फुलि बायदिसिनाखौ जों बे समाव गायखाया जोङो माब्लाबा स्टार्ट खालामो होनना बुङोबा जोङो एप्रिल बैसागोनिफ्रायसो जोङो माखासे बिफां लाइफांफोरखौ जों गायो बै समाव माने हाया एसे जिब जायो गिसि जायो अब्लाना जोङो बिफां लाइफां गायनो थाखाय मोजां मोनसे हाखौ जों नुनो मोनो स' बेखौ बिथाङा बुंदोंमोन जाहैबाय ओमफ्राय एसे फावसायनानै गायजागोन नामा होननानै बिथाङा खावलायदोंमोन स' बेनि जाहोन स' बे जाबाय बेनिफ्राय माखासे खोथा दंबावो जों बेखौबो नायलांनि भिडिअखौ ससे नायना लाबावदो दुर्भाग्य जे UPPL दলৰ যিটো আন্তৰিক আলোচনা বা ডেম'ক্ৰেটিক এটা ছিষ্টেম আজিৰ তাৰিখত ইমান ভাল নহয় যিমান হ'ব লাগে আলাপ আলোচনা খুব কম হয় সিদ্ধান্ত লোৱাৰ ক্ষেত্ৰত আৰু মই এইটো স্পষ্টকৈ ক'ব পাৰোঁ এতিয়া যি দলৰ কৰ্মীসকলৰ হয় যি ধৰণে চিন্তা কৰিব লাগে তেনেধৰণে চিন্তা কৰা নাই প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই শান্তিৰ কথা কয় শান্তিও ৰিলেটিভ শান্তি ঠিক আছে তেওঁ যিটো শান্তিৰ কথা ক'ব খুজিছে যে অস্ত্ৰমুক্ত BTC গঠন কৰা এইটো হৈছে কিন্তু মানসিক শান্তিৰ ক্ষেত্ৰত যদি চাওঁ UPPL দলৰ কোনো এজন কৰ্মী মানসিকভাৱে শান্তিত নাই একেবাৰে ভুগি আছে কোনো ধৰণৰ গুৰুত্ব দিয়া হোৱা নাই তেওঁলোকৰ কথা শুনা নাই তেওঁলোকে যিবিলাক কমিটমেণ্ট ৰাইজক দিছিল এই কমিটমেণ্টবিলাক তেওঁলোকে নিজৰ গ্ৰাউণ্ডত কৰিব পৰা নাই ৰাইজৰ প্ৰতিশ্ৰুতিবিলাক পালন কৰিব পৰা নাই গভীৰ অশান্তিত আছে UPPL দলৰ কৰ্মীসকল প্ৰমোদ বড়োই যিটো শান্তিৰ কথা কৈ আছে তেওঁ যিটো শান্তিৰ কথা কৈ আছে ঠিক আছে সেইটো শান্তি সেই জায়গাত কিন্তু যিখিনি মানুহ যিখিনি কৰ্মী যিখিনি নেতৃত্ববৃন্দ এইসকলৰ মন মানসিক অৱস্থা গভীৰ অশান্তিত গতিকে এইবিলাক বিষয়ও আমি চাব লাগিব কেৱল শান্তিৰ দোহাই দি মানুহবিলাকক অশান্তিত ৰাখিলেওতো নহ'ব তো শান্তিৰ কথাটো তেওঁ স্পষ্ট হৈ লওক ভালকৈ মই বিভিন্ন সময়ত মই স্পষ্টভাৱে এনেদৰে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ লগতো মই এনেদৰেই কথা পাতোঁ আৰু তেওঁ জানে কামাল আজাদে এনেকৈ কথা পাতে বুলি আৰু মই যে ফেচবুকত লিখিছোঁ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া এইবিলাক সৰু কাৰণৰ কাৰণে কামাল আজাদক একো নকৰে মোক ভাইটিৰ নিচিনা মৰম কৰে মাতি নি ক'ব কামাল কি কৰি আছা এই নকৰবি এইবিলাক বুলি ক'ব এতিয়া এইটো আমাৰ যদি এই ব্যক্তিজন যিজনে MP টিকেটৰ কাৰণে তলকে ঘূৰি আছে তেনেকুৱা ব্যক্তি যদি হেড অফিচত বহি থাকে তেতিয়াহ'লেতো এইটো দলত আপোনাৰ শিক্ষিত যুৱক যুক্তিসংগত যুৱক ক্ৰিটিকেল থিংকিং কৰা মানুহৰতো জাগা নাই প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই স্পেচিফিকেলি এইটো মেটাৰত সোমাই বিষয়বিলাক চাব লাগিব তেওঁ অলপ এইবিলাকত হস্তক্ষেপ কৰিব লাগিব অন্যথা সময় দিয়ক প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া দলত আৰু এইবিলাক বিষয় চাওক আৰু অন্যথা এনেকুৱা ব্যক্তিৰ হাতত যদি এটা অফিচ এৰি দিয়া যায় এটা দল এৰি দিয়া যায় তেতিয়াহ'লে নিশ্চয় দলৰ কাৰণে ইমান ভাল নহ'ব ক্ষতিকাৰক হ'ব দলটোৰ কাৰণে UPPL दोलोआव दिनै माखासे फेक्चुएल खोथाखौ बुङोब्ला थारैनो बेबायदि सोद्रोमाफोरखौ बोख्लायनानै दोनो नामा थार बाथ्राखौ बिजिरनो नागिरब्ला थारैनो बेबायदि सिचुएशनजों मोगा मोगि जानो गोनां जायो उनाव बिथांखौ दिनै दोलोनिफ्राय बोख्लायनायबो जाबाय स' बिथाङा बेयावहाय क्लियारलि बुंलांदों जे मानगोनां CM प्रमोद बड़ो सारा थारैनो दिनै सान्थिनि बाथ्राखौ बुंदों आरो जानांगौ बिथाङा NDBनि सारेन्डार जानाय NDBनि रिटार्न जाफिननाय पिसआव फैनाय खोथाखौ बुंदों नाथाय पिसआ मोनसे आर्म स्ट्रागल खालामनाय हानजाया फैनानै सारेन्डार जानायल'जों पिस फैया बेजोंल' पिस फैया होननानै बुंदों आरो गोबां समाजनि जेंना जेंसि दङ जेरावनाखि बेफोरो दिनैनि समाव मावफुंजाजोबाखै बा मावनो दंबावो होननानैबो बुंदों बिथाङा गोबां बिथिङावनो नोजोर होनांगोन समाजावहाय गोबां रायजो राजाफोरनि जि गावसोरो प्रतिश्रुति होलांदोंमोन बेफोरखौ दिनैनि समाव मावफुंनो हायाखै मावफुंनो गोनां दंबावो होननानै बिथाङा बुंदों स' बे थारैनो जों बयबो मिथिगौ स' थिग बे एखे खोथाखौनो जोंबो सम सम बुंबाय थायो अब्लाना बै माखासे सानैसो सुबुङा माने खोथाखौ बुजिस्लाबैयाव बायदिसिना कमेन्ट्स हरो
बेनिखायनो आं दिनै कमेन्ट्सफोरखौ बारा फरायनो होननानै सानाखै नोंथांमोना जि सानदों जि बुजिदों बेखौ लिरना हर एख' आंहा बुंनो गोनां गैया बेवहाय बेनिफ्राय सोर सासे बै सुबुं जायनाखि दिनै UPPLनि अफिसाव जनानैहाय बेबायदि गुलाय गुजाय थासारिखौ लाबोदों MP नि टिकेट नागिरबायनानै दिनै अफिसनि सोद्रोमाफोरनि गेजेरावनो बायदिसिना खोथा सोनानै होदों स' बियो पार्टि लेभेलनि वार्कार्सफोरा नोंथांमोना नोंथांनि जायबा पार्टिफोराव इनभल्भ दङ जायबा पार्टिनि खामानि मावदों थारैनो कमल आजाद बुंनाय खोथाफोरा जुदि सैथोब्ला नोंथांमोना बेखौ निश्चय गाव गावनि दोलोफोरखौ फोसाबनानै लागोन बेवहाय जोङो एज आ पाब्लिक जोंहा बेवहाय बुंनो गोनां गैया जोंनो जास्ट नांगौ मोनसे गोग्गो सरखार गोग्गो खुंथाय जायनि जाहोनाव जोंनि समाजारि थासारिफोरा मोजां जायो जोंनि जा जानांगौ डेभेलपमेन्ट बेफोरो जालाङो जों बेखौसो खावलायगोन जों बेखौसो लुबैगोन पार्टिनि खोथाफोरखौ जोङो बेवहाय बारा बुंनानै लाब गैया बे गाव गावनि दोलोनि बाथ्रा सोर माबायदि एजेन्डा लानानै खामानि मावनो थांगोन बा मावदों बेफोरो नोंथांमोननि खोथासै आङो नैबे भिडिअ मोनसेखौ लाना फैबाय नोंथांमोनसिम नोंथांमोना दा बेनि सायाव माबायदि साननाय दङ बेखौ नोंथांमोना फोरमायहरनो हागोन स' बेसेनोसै दिनैनि भिडिअआ बेनिफ्राय बारा गोलाव भिडिअ खालामनो सानाखै आं दिनै स' फिन लोगो मोनबावगोन नेक्स्ट ब्लगाव नेक्स्ट भिडिअआव स' दिनैनि थाखाय बाय बाय